खुलुमबाय लोगोफोर आं दायो नोंथांमोननो मोनसे फिसा बाथ्रा शेयार खालामनो नागिरदों आरो बहुत फिसा बाथ्राया किन्तु जोबोद ओंथि गोनां आरो जोङो मिउजिक बा मेथाइ बा जायखिजाया इन्स्ट्रुमेन्ट सोलोंनो थाखाय मोननै मेथड्स दङ मोननै लामा दङ बे जाहैबाय मोनसे प्रेक्टिकल आरो मोनसे जाबाय थियरिटिकल जों बांसिन प्रेक्टिकल गोसो होयो जायनि जाहोनाव थियरिटिकेलि जों उइक जालाङो स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनायनि उनाव थियरि प्लास प्रेक्टिकेल मोननैखौबो नोंथांमोना लांफायो एक्चुअलि जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय जोंनि बर' गथ'फोरनि थाखाय मोनसे चेलेन्ज जाना फैयो मानो होनबा जोंनि बर' रावाव लिरनाय गैया हिन्दीआव दङ एसामिसाव दङ जायनि थाखाय जोंनि बर' फरायसाफोरा सोलोंगिरिफोरा बेखौ बुजिनो गोब्राब जायो दायो नोंथांमोना बेखौ एसेबां जेंगासिनो नाङा नोंथांमोना जाय गुरुजिनाव सोलोंदों सोलोंबाय था आरो बिथांमोनखौ बुजि मोनाबा डाइरेक्ट सोंबानो जाबाय सार बेखौ बुजि मोनाखै आंनो खोन्थाना हो आरो नङाब्ला नोंथांमोना आंनाव कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्ट खालामनानै सोंहरब्लानो जाबाय सार आं बेखौ बुजि मोनाखै बा आदा बेखौ बुजि मोनाखै होननानै अब्ला आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थाहरगोन आं हानायखिनिखौ आरो बेनिफ्राय आङो गुबै बाथ्रायाव फैनोसै मा बुंदोंमोन आङो मोननै मेथड दङ नङा होमबा थियरि आरो मोनसे प्रेक्टिकेल थियरि आरो प्रेक्टिकेल माने बेसेबां इम्पर्टेन्ट आं मोनसे एग्जाम्पल होनो नोंथांनो माने मोनसे एग्जाम्पलनि गेजेरजों नोंथांमोना मोजाङै बुजि मोनगोन मा बुङो जों जेब्ला बेसिक सोलोङोना बेयावनो दङ आर'ह अवर'ह लिरनाय नङा होमबा आं बेखौ बे बाथ्राखौ अलरेडि सिगाङाव खोन्थाखाबाय थेवब्लाबो आङो एग्जाम्पलनि थाखाय बेखौ आं खोन्थागोन नोंथांमोननो आर'ह माने जाबाय गाहायनिफ्राय गोजौ अवर'ह माने जाबाय गोजौनिफ्राय गाहाय अब्ला नोंथांमोना बेसिक बाथ्राखौ बुजि मोनबाय मा स्वरनि जिथु चलन खारनाय लामा गोजौ आरो गाहाय नङा होमबा बेखौ नोंथांमोना माइनाव सोना लादो गोजौ आरो गाहाय गोजौथिं थांनाय आरो गाहायथिं फैनाय अब्ला जेब्लानाखि प्रेक्टिस खालामगोन अब्ला बिथिं गोजौ थांबाय गाहाय बेखौ नोंथांमोना सानै सानै प्रेक्टिस खालामबाय थाबानो जाबाय अब्लानो बे हेबिट जालांबाथाय इजि जागोन बे मोनसे आरो नोंथांमोना खोनायो हारकाट होननाय सोदोब नङा होमबा हारकाट खाटका मुरखि होननाय बेफोरबो रोखा रोखा बिजाबाव लिरना दोननाय दङ बेफोरखौ फरायनानै नोङो प्रेक्टिकेलाव इउज खालाम अब्ला नोंथांमोना बांसिन मोजाङै माने सोलोंनो हागोन आरो एक्चुअलि सोलोंनाया जोंहा मोननै रोखोमनि दङ मिथिबाय बे जाबाय मोनसे जाबाय जोंहा ब्लाइन्डलि सोलोंनाय जों बुजि मोनालासिनो सोलोंनाय आरो मोनसे दङ बुजि मोननानै सोलोंनाय माने बहुत जमिन आसमाननि डिफारेन्स दङ आरो बेयाव मिथिबाय नोंथांमोना बिदि मोजाङै फरायनानै बुजि मोननानै सोलोंब्ला थाब नोंथांमोना बेखौ नोङो एक्सेप्ट खालामनो हागोन गावनि प्रेक्टिसाव दैलि प्रेक्टिसाव माने नों लाबोनो हागोन आरो मोजाङै लाबोनो हागोन आसा खालामो नोंथांमोना दिनैनिफ्राय जेब्ला नोंथांमोना प्रेक्टिस खालामगोन अब्ला बुजिनानै बा बुजि मोननानै बा थियरिनि बेसिक सोमोन्दै बुजि मोननानै नोंथांमोना प्रेक्टिस खालामगोन अके थेंक इउ